बरायबाय लोगोफोर गासिबखौबो आंनि इउटुब चेनेल नायगिरि बिथांमोनखौ दिनै मैया आं माने जे गोदान लायनानै आं जे सादोंमोन आरोना जे सानायावहाय आंनिफ्राय नाया बारा नाङाखै बिदिनो 6टा 7टासोल' नांदों खिन्थु जेया 120 फुट ना बेसेबांबा दंखायो बेसेबांबा गोलावखा आरो थेवबाबो नायानो गैया ओमफ्राय हरावहाय थांदोंमोन जोङो ना हमनो बिदिनो साब्रैसो जों थांदों ना हमनो थांनायावहाय नाखौबो मोनाखै एम्बु मानै मोनदों बेनिफ्राय खुसिया मासे मोनदों बेनिफ्राय खांख्राइ मासे मोनदों बेनिफ्राय बिदिनो नास्राय मानै माथामसो मोनदों आरो बेखिनिल' मोनदों आरो जों ना हहैनायाव बेनिफ्राय फुङावहाय आङो नाखौ नायबाय जे सानायखौ नायबाय जे सानायावबो माने गैया बेनो बे माने 6टा 7टा नांनाय बेनो आरो बेनिफ्राय बे जेखौ जोङो बोखांनानै दस्रा जायगायाव साबाय दस्रा जायगायाव सानाय सेरावहाय माने दाउदै दैनानै दोनदों माबा बै दाउ गुलदुब दैनाय मोनदों आरो जों बिदै 11टा मोनदों सासे फंबायजों आंजों जों थांदोंमोन आरो जे सानो होननानै बेनिफ्राय आं दस्रायाव सानो थिनबाय जायगाखौ देखायना होबाय बेनिफ्राय बे गथ'आ साबाय सानायाव बे सेरावनो माने दाउ गुलदुबा बिदै दैना दोनदोंमोन 11टा दोनदोंमोन 11टायाव जों लाबोनानै आं दैबो लाखिबाय ओमफ्राय नैबे फंबायनो 6टा हरबाय आङो बेनिफ्राय जों दा एवनानै जाबाय एवनानै जानानै दानि बोथोरा सेंग्रा सिख्लानि बोथोर नङा होमबा दा बिसिनायाव उन्दुबाय थानानै हेल' सना माब्रै दं माब्रै गैया मा खालामदों मा मादों फुरा फन रायलायनाय टाइम पास बिदिनो उन्दुनानै आरामसे जि जोम खबलायनानै फन रायलायनाय माने सेंग्रा सिख्लानि बिराद दिन आरोना बे दिना सेंग्रा सिख्लानि जोबोद मोजां दिना आरोखि माने आरामसे बिसिनायाव बास गोलैनानै थाबाय बिसिनायाव उन्दुनानै थाबाय बा दरफांखोना लेखा फरायनाय बायदि थाबाय गेम गेलेनो नागिरदों दा हर हगायबा ओमफ्राय हगाया हर दे देसना औलै दे मावजि आंनिसिम दे खनसे मासि दे जालायबाय दे आमसा आलाय मामा दं मालाय लोगोफोर दं आं लासि आरामसे बिन्दास रायलायबाय थाबाय मावजि माब्रै दं खनसे खुदांहर माबा हर होननाय बेफोरबायदि समायना लोगोफोर भिडिअखौ मोजां मोनोबा अन्नानै शेयार आरो लाइक आरो फल' खालाम हो